बोरै जाखो बिमा मासेबो गैला नामा थैजोबखो ना माखो दासो बं बं होनदों हनै गोमजोब्बाय बं बंलायलाय बिदैया फिसा मोनजोब्बायलै बिदैया फुरा आवलिजोबसिगोन बियो लागाय मायाव बेरे सौलाबायो बियो माथायाव थेंजोबबाथाय गैला आयौ ओंखारजोब्बाय हनै बिमाया बोरै हानगोन बेखौ दा फन हरसैब्रा जोदों जेबो जायालै बेनाव बार' मोनबाय गस्ला गुफुर गाननायखौ नायखाबाय आरो सेख्लाखौलै लागायलै लागाय हर ओइनि साम'आ दंबावो साम'आ दंबावोलै ओइ साम'आ ओमफ्राय साम' थाखो मा जाखो बेयाव गासिबो हनै बारनायगोन थाथायावलां खेला लेवरा जायाफ्राबो मिनिलाबायगोन भिडिअ खालामनानै उखुन्दै नांनाया जोनो रोंलालै होमबा हानदो सानसुमा आखाइ सुदोब्रा सासे बेयाव आखाइ सुनो हागौ एफा गुदुङाव बिलाइ बेरफुं देखायोसो दानखायाबो बिदै गैया दायो बै गोजौनासो खोमा नै फाग्ला माब्रै माबा